Hagra gizeli ang may nati berma nayang berma kabegablabayo berma kakangnaini semusaniang. Hello everyone, welcome to back my ZBDTS family YouTube channel बयखौबो बरायबाय आङो नै दिनै बोरमा नायनो फैदों आरो नै नै आंनि बोरमा बिमा बियो आंनि बोरमा बिमा नै गं मोननै दङ खोमा मोननै दङ मेगन मोननै दङ गन्थं गुदुं मोननै दङ खुगा दङ दारि दङ नै दारि नै आंनि बोरमानि दारिखौ नाय दारि आं माने भिडिअ खालामनो सोलाबाखैमोन आरो स्कुलाव थांनानै फिसालाखौ दोनलांनानै दसे गेलेहोनानै लाना फैनानै आङो भिडिअखौनो लानो सोलाबाखैमोन दा बोरमा नायफैदोंमोन आरो बे बोरमा नायफैनायखौनो आङो भिडिअ खालामनोसै होननानै खालामबाय आरो नोंथांमोननो सिखो गोजा बोरमा जानोबा सोरबा खासि माबा दङ आंनि हेमाबालि आरो बियो आंनि हेमामालि दिबि गं थुलेन बेना दारि गैथ'आ बेना दारि गैया दारि रज'आखै सिदिबिना दारि रज'आखै गैला लाना खारबाय आंखौ लाना खारबाय श्रीदेबिया उनफैगौ आंखौ लाना खारनानै दा गावहा मेंबाय सौ खालायनोसै आरो गब्बर सिं हाग्रा बारियावनो सेस हाग्रा फिथाइ बाजोब्बाय आरो मेंजोब्बाय श्रीदेबि गब्बर सिंखौ खास्लायनानै मेंबाय आरो आंखौ लाना खारदावजोबदोंमोन आरो आंखौ नै ओमफ्राय गैला दख'ना आगरखौबो सेस बख'जोब्बाय Hagra gizeli ang may nati berma nayang berma kabegablabayo berma kakangnaini semusaniang. सिखारबाय र' लाइट होनि र' कारेन्ट दंना गैया सिखारबाय जोंहानिया बे सिखारबाय जोंहानिया बे सिखारबाय नालाय बिदानि फावा स्कुल ड्रेसखौ माबायदि गारसोब दोनदों माने आं फैबाय माने आं बोरमा नायना फैगौ मानि सिखारना दोङो आरो इयो दुगा माराया सिखारना दोङो सुइटारखौनो दाबो खुवाखै जोंहानाव बिराद थान्दा जायो आरो बिफां लाइफां खोबजोबनाय नालाय ओंखायनो थान्दा जायो ओमफ्राय सुइटारखौ खुवाखै आरो बेखौ गवा मोनदों ना नै गाइसमोन फिसा बानानै नै फिसा गोनां नालाय फाफ्लियानो गोदोलायो आरो नै फिसाला गोलैगानो फुङावनो दुगैनानै ओरैनो मोनलि मोनलाम ओंखाम मैगं संनानै माने जेबो देलायालासिनो दङ आरो ओरैनो भिडिअ खालामबाय आं नै दख'ना फोरल'सो गानबाय बैग्रि जानो बाफै लोगोफोर बैग्रि जानो बाफै नै लोगोफोर जाहानाव एबसुनि मानसि दंफैयो आरो नोंथांमोननो आङो खिथिखौ मानि र' भिडिअ खालामनानै नोंथांमोनहा नायबानो जाबाय थंला एबसुनि आरो जाहानाव फैदोंमोन रायलायनो फैदोंथाय र' माबाया एबसुनि मानसिफ्रा थांबाय आरो दा गैला नै सियार आन्थाल'सै आरो लारि नै बेफोराव जदोंमोन आरो माने आंनि बिजावजालिखौ एसे मा होनो जौगानो हानायनि
लोगोफोरनो गोजांबाय आरो मोनाबिलि जाबाय माने ओमफ्रायो नै आङो सुइटार गोसोम गानना लाबाय आरो ओमफ्राय नै फिसालायाबो फैफागासिनो बोरमा लायनो आरो मोनाबाय नालाय साना हाबबाय नालाय बोरमा लायनोसै आरो ओइ मैदेरनि बोलो ओइ जा मैदेरनि बोलो मैदेरनि बोलो ओइ मैदेरनि बोलो ओइया मैदेरनि बोलो मानो उन फैखो नोङो हा साला लिंबोनायाव फैया बियो दासो फैदो साला दासो मा होनबोदो आरो नै फिसालाया आंनिया नै हाग्रा फिथाइखौ गिदों हनै बोलौ हनै होनदों बोलौ हनै नै बोखाबाय गिसोयो माने एम्फौ होननानै बोलौ हनै होनदो आरो फिसालाया बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो गावफुलाजोबना हो लोगोफोर टाटा बाय बाय लाबाय दै फिसालाया बाय बाय लाबाय दै